गोथार बाथौ सानखौ मानो आरो मालानिफ्राय फालिनाय जायो? खुलुमबाय। गिबियाव डिजि निउसनिसिम आंनि गोथार बाथौ साननि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा 1992 मायथाइयाव गायसनजानायनि उननिफ्राय जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै गासै मानसिफोरखौ मिथिहोनायनि थांखिजों मोनसे जोंनोबो बन्द' सान नांगौ होननानै आसाम सोरखारनि खाथियाव गाबख'दोंमोन। बे गाबख'नाय लेखायै 1992 मायथाइयाव गिबियै आसाम सोरखारा जोंनो मोनसे खाव बन्द' सान अर्थात रेस्ट्रिक्टेड हलिडे महरै गनायथि होग्रोदोंमोन। बै साननि 1992 मायथाइनि मागो दाननि नैथि मंगलबारखालिनिफ्राय बेखौ फालिजेनबोनाय जादों। बेवहाय मोनसिं सिं बोराय जिथु जोंनि गिबि गुरु आरो देरसिन गुरु बिनि मुङै अर्थात बिथाङा मोनसिं सिं बोराया जोबथि बुब्लिनि थाखाय जोंनो बाद खान्थिखौ जोंनो फोसावनानै होलांदोंमोन। बेहाय सानदो बावदिया आरो आसागि बैसागिनि खैसारि जालायनायनि जिथु मोनसे बाद सोमजिदोंमोन, बे बादखौ सुस्रांनो थाखाय मोनसिं सिं बोरायखौ हांख्रायदोंमोन आरो बे हांख्रायनाय लेखायै मोनसिं सिं बोराया फैनानै बे मागो दाननि नैथि मंगलबारखालि बुहुमाव बावखुंग्रि हाजोआव आलायखुंग्रिनि जिथु थानसालिमोन बे थानसालियाव फैनानै थाफैदों आरो बिनि उनाव जेब्ला बादखौ सोरजिखांबाय, बुहुमा गोथार जाफिनबाय। बे गोथार जाफिननायनि उनाव मोनसिं सिं बोरायाबो बावखुंग्रिखौ नागारनानै थांदों आरो बै समनिफ्रायनो बर'फ्रा गोथार सान हिसाबै लादों मंगलबारखौ आरो इयुनाव दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ सोरांफिननानै मोनसिं सिं बोराया बुहुमाव फैनायनि दिन महरै नैबे तिथि महरै नैबे बाथौ सानखौ खुंबोनाय जादों।